नोंथांमोना इन्ट्र भिडिअ'आवहाय नुखाबाय आरो निस्सय मिथिखाबाय तो जि घटना जाबाय थादोंना दा जोङो बयबो नुनो मोनगासिनो बन जुइ आमेरिकायावहाय लस्ट एन्जेल बे थाइयावहाय ना तो बेबायदि गिलु बालु खामनाय जेरावनाखि जोङो बन जुइ होननानै बुङोब्ला मिथिनो मोनो गोरान बेबायदि मोनसे बारनि गेजेरजोंनो तो फिसा अरनिफ्रायनो बेबायदि बांलांदों जोङो बेखौ मिथिनो मोनदों दा दिनैसिमबो माने बेबायदि कन्ट्रलाव लाबोनो हायाखैना तो जोङो नुगासिनोखा निउसे तो बेजों लोगोसे दिनै जोंनि आसामावबो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय जोङो नुनो मोनदों बेबायदिनो गंसे गिर्जा न' ना तो जोङो खामनाय नुनो मोनदों आरो माबोरै खामखो दा बेखौहाय बुंथ'नो हानाय बेबायदि जायाखै आरो डाइरेक्टलि आङो सोरखौबा बेवहाय सावदों बा सावनानै होदों आं बेबायदि बुंनोबो सानाखै आरोना तो जाथाया माबोरै जानाय कारेन्टजोंसो जाखो ना माजोंसो जाखो दा बेखौहाय जेबो बुंथ'नो हाया आरोना दा जियानो हक आमेरिकायावबो बेबायदिनो गोबांथार अर जोंगासिनो आरो जोङो हरखाबैनो बारलांनाय बे सानसे दिनावहाय जोङो नुनो मोनबाय बेबायदि हरनि समावहाय ना थाबैनो बेबायदि गंसे गिर्जा न'आहाय जोङो जोंनायखौ नुनो मोनदों दा माबोरै जाखो जाथाया दुखुनांथाव आरो आङो माने सोरखौबा बेबायदि थांखिनानै बुंनो सानाखै आरोना बेवहाय बेबायदि सावनानै होदों सोरबा तो बेखौ आङो बुंनो सानाखै जोङो मोजाङै मिथियालासिनो बुंनायाबो मोजां नङा तो जियानो हक मा बुंनो दा धोरोमनि सायाव बुङोब्लाथ' आरो गोबां जायोना तो खायफाया मोजां मोनो आरो खायफाया मोजां मोना तो बेखायनो आंबो बांद्रायखौ बुंबाय थानो सानाखै जोंनि इण्डियायावहाय गोबांथार बेबायदि धोरोमफोर दङ तो दा जिमानबाबो दुखु मोनोना गोबाङा गोबां गावनि इस्सा बायदि सिबिनो हायो तो बेवहाय रावहाबो बुंनो हानाय बेबायदि राइट्स गैया ना तो गोबां रोखोमनि धोरोमफोर दङ जाय जेखौ सिबियो जायनि जि ना गोसो आरो जायनि जि अनुस्थान बा ससाइटि ना गोबां रोखोमनि बेबायदि मन्दिरफोर दङ मस्जिदफोर दङ आरो बेबायदिनो गिर्जाफोर दङ दा दुखुखौ मोनखागोन जायनि धोरोमाव जादों ना जायफोरा बे गिर्जायाव हाबनानै बेबायदि इसोरखौ सिबियो बा खुलुमो ना तो बेबायदि गिर्जाया दिनै सिलिंखार जायोब्लाथ' आरो दुखु मोनखागोन सोरनिबा बाथौफोरनिबाबो ना दुखु मोनगोन आरो जायना जि धोरोमानो जाया मानोना बयबो दुखु मोनगोन नस्थ' जायोब्लाथ' दुखु मोनखागोन नङा होनबा तो बेखायनो आङो बांद्राय बेबायदि बुंनो सानाखै नाथाय अर जोंनायखौ नुनो मोनदों हरखाबैनो आरो बेबायदिनो जायगानि गोबांथार रायजो राजायाबो बेवहाय बुंखाबाय आरो जोङो नुनो मोनखाबाय निउसफोरावहाय ना तो दुखु मोननाय फोरमायदों आरो बेबायदिनो गोबां खोथाफोर बुंलांदों आरो बिनि सायाव बांद्राय बेबायदि बुंबाय थानो सानाखै तो मा बुंबावनो दा इसोरा बेखौ मिथिगौ ना तो जोङो जियानो मावा मानोना मावखोमाब्लाबो जोङो मबाइलावहाय सोरजोंबा न' सिङाव हाबनानै थाखोमा जोङो रायलायखोमाबाबो इसोरा गासैखौबो खोनायो खारन इसोरानो दादों इसोरानो खांदों आरो इसोरानो फेदेरदों जोङो माब्लाबाबो इसोरखौ जोङो थाखोमानो हाया आरो जोङो गोजानाव थानानै जि खामानि मावोब्लाबो इसोरा गासैखौबो मिथिजोबो जोङो सानसे सिखार खालामनांगोन आरो जोङो बिसाराव गसंनांगोन जोङो थाखोमानानै थायोब्लाबो जोङो खारग'नाय नङा आरो मबाइलाव जोङो न' सिङाव हाबखोमानानै बे मबाइलाव रायलायखोमानायखौबो
जोङो सानसे हिसाब होनांगोन। बेखायनो जोङो सानै हयै गोबां खामानिफोरखौ जोङो मावनांगौ। नाथाय गोबां खोथा थायो बिनि सिङाव। सोरबा अर लागायनानै बेवहाय दावराव दावसि सृष्टि खालामनो सानदोंब्लाबो बियो जाजोबाबो जानो हागौ। बेफोर गासैबो इसोरनि इस्सा